माबायाव दंमोन टिएमसियाव दंमोन दा जोंना सभापति ओमफ्राय जेनेरेल सेक्रेटारि एडमिट जेनेरेल सेक्रेटारि ससियेल मिडिया आरो जेनेरेल सेक्रेटारि साथाम प्रेसिडेन्ट बिसोरो एंलायनाय लोगो लोगो जोङो नहायार जाबाय आरोखि दा आंबो पार्टिकुलारलि बिटिसिनि मानसि हिसाबै बिटिआरनि मानसि हिसाबै आङो लास्टआव बेखौनो डिसिसन लाबाय आरो जोंबो खोनाबाय मिडियायावहाय जे जयनिं जानायनि ज' माने मिलायलायनायनि खोथा जों खोनादों मिडियायाव आं मोजां मोनदों पार्टिकुलारलि मानोना जोङो गावनि माहारिखौ सिबिनोब्ला आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमांखौ माने जाहोथारनो सानोब्ला जों इउनाइट जानांगोन पलिटिकेलि मोननै पार्टिया गावजों गाव खमलायलायबा जानाय नङा दा बे खोथाखौ जों मिथिबाय पेपार मिडिया आं बिराद बरायदों नै दासो मोजां लामायाव फैबाय जोंनि पलिटिकेल पार्टिफ्रा नङाब्ला जों गावजों गाव खमलायलायनानै लख्राजों मोसाजों अरलायलायनानै सियालासो माइ बेदरखौ लांनाय बे खोथा बायदि जागोन आरो गतिके जों खौसेयाव फैनांसिगौ दा जों ज' जानांसिगौ आरो बेखौनो आं खावलायगोन दा आं दिनै बे इउपिपिएलआवनो जइन जाफैबाय आङो जथेस्थ' हेफाजाब होगोन आंबो ओंखारगोन रायजो राजाखौ बुजायगोन जों अकल बर'ल' नङा आदार्स कमिउनिटिनि मानसिफोर दं बिथांमोनखौबो जों ज' लाफानांगोन होमब्लासो जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमांखौ जाहोनो हागोन आरो आं बेखौनो फोजोबनाय जाबाय धन्यबाद जोंनि नोजोरावथ' जों मोजांखौनो नुदों गोजोन थासारिखौ जों मोनदों आरो डेभेलपआबो जागासिनो दं जायगा जायगा आंबो बेरायोथ' राजनैतिक भाबे नायगासिनो दं गाज्रिखौ मावाखै आरो थ' बे प्रथम गासिबो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ हाजोबाथ' एसे सोरबा बोरैबा बुंनाया बेबो थिग जाया आरो गतिके हेफाजाब होलायनांगौ गावजों गाव परामर्स होलायनांगौ जाहाथे जोङो माने खौसेथि जानानै जों आवगायलांनो हायो बे बिटिआर बिटिसिखौ लानानै उइ आर नट सेटिसफाइड जों बेयाव सेटिसफाइड नङा जोंना सिगाङाव दस्रासोमोन हाजार मानसि हाजार जोहोलावफोर हाजार जोहोलावजोफोर मुंख्लं जालांदों बेफोरनि थांखिखौ जोङो इयुनाव जाफुंहोथारनांगौबा जों इउनाइट जानांगोन बेनो लामाया थासारा उफाय गैया